हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय आं मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायावहाय बाथ्रा बुंनो नागिरदों दाखाल जेनाखि मैया जेनाखि HSLC नि रिजाल्ट होबायना HSLC नि रिजाल्ट होनायावहाय माने सानैसो गथ'आ गावखौनो सुइसाइड खालामनानै लादों आं बेनि सायाव फंनैसो बुंनांगौ दंथारो होननानैहाय आं सानो आरोखि जायखौ नोंथांमोनखौबो जेन'बा नोंसोरो बारा बुजिस्लाबाखैब्ला जेनेबा आंनि लैसिन बा बिदिफोरखौ बुंबाय आङो जायनाखि बुजिस्लाबाखै बिसोर मानसिफोरखौ आं बुंनो सानो आरोखि फंनैसो बाथ्राल' आं शेयार खालामगोन जे आं सानो आंनिफ्राय फंनैसो बाथ्रा बुङोब्ला मोजां जागोन नामा साननानै बुंनांगौआ बेल' जे जों सुइसाइड होननाय जिनिसा मा बा जों सुइसाइडखौ मानो खालामनांगौ गोनां जायो न बेनि सायावहाय आं बाथ्रा बुंनो सानदों आरोखि ओरैबायदि जायो सुइसाइडआ माने जोङो सोरबा बुजिस्लाबनो हायि मानसिफोराल' सुइसाइड जायो बा जेन'बा बुजिनो रोङि आरो बुजिग्रा बथ साइड मोननैयावबो माने सुइसाइडआ जायो मिथिगौना बेनि रियेल जेनाखि जाहोन रिजोना मा बेयाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो मानो HSLC आवहाय गथ'फ्रा सुइसाइड जाखो बेनि सायावबो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन मिथिबायना लोगोफोर दे बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामदिनि आंनि फंनैसो बाथ्राखौ सुरु खालामदिनि न अके लेट्स से जेन'बा जों सुइसाइडखौ मानो जायो बेयो जाहैबाय जेब्लानाखि जोंनियाव डिप्रेसन फैयो जेब्लानाखि जोंनि खर'आवहाय ओरैबायदि माने डिप्रेसन जायो जे टेनसनजोंनो माने बुंफबनानै थायो बैसोर समावसो सुइसाइड जायो दा मानो बेफोरबायदि डिप्रेसना फैयो न मानो फैयो मा जाहोन दं बा सुइसाइड जालायनायनि एसेबां गिदिर डिप्रेसनफोर मानो फैयो बेफोरनि सायावसो आरोखि ना गोसो होनांगौ बाथ्राया बेसो दा रिगार्डिं बे माने HSLC रिजाल्टनि सायाव बुङोब्ला जेन'बा हमना लादो 2021 आवहायथ' एग्जाम जायाखिसै बेयावहाय गासिबो फ्रि मोनजोबबाय बेयावबो माखासे खारन दङ आरो माखासेया बेयावबो दुखु मोनदों गोबां दुखु मोनदों मिथिबायना जेनाखि ससियेल मिडियायाव बेफोरबो शेयार जालाबायदों जेन'बा बै गोरों मानसिफोरा बै जेनाखि एग्जामाथ' जायाखिसै नालाय बै गोरों मानसिफ्रा टपार मानसिफ्रा बैसोर बेखौ दुखु मोनखागोन निस्सय दुखु मोनगोन जे एग्जामा जायाखिसै लिरगौमोन लिरनो आसा थाबाय जे सासे गोरों गथ'आनो जुदि थार्ड रेंकआवसो जेनेबा थार्ड डिभिजन बा सेकेन्ड डिभिजनावसो फैब्ला बेसेबां दुखु मोनगोन नंगौना बेबायदि दुखु मोनो बेनि बैफोरबायदि मानसिया बुजिग्रा बा साननो गोरों मानसिफ्राबो बै समाव ओरैबायदि जाम्बा जायोना मिथिगौना खिन्थु जोंनि लाइफनि भेलुखौसो बुजिनो गोनांसिन खोथा मिथिबायना जोंनि लाइफआ बेसेबां भेलु दं इसोरा जोंखौ बेसेबां भेलु होनानै सोरजिदों जोंखौहाय जे इसोरा भेलु गैयि जोंनि जिबनखौ ओरैबायदि गावनि आखायाव हगारनो थाखाय सोरजिनाय जायाखै आं सानो बियो गासैबो इसोरनि सायावसो इसोरा जोंखौ मा खालामो बबे समाव मा खालामो बेफोर गासैबो इसोरनि सायावसो डिपेन्ड बाट मानसिया गावनि लाइफखौ ओरैबायदि सोरबा आरोना भेलुलेस खालामो आरो बेबायदि जाथायावहाय गावखौहाय सुइसाइड खालामनानै लायो मानो बेबायदि खालामना लायो आंबो बुंजोबनो हाया मिथिबायना मानो सुइसाइड खालामना लायो दुखु मोनोना गोसोआव ओरैबायदि माने गुबुनखौ लानानैहाय गावखौ कम्पेयार खालामोब्ला ओरैबायदि दुखु फैयो माने बैसोर बायदि मानसिफ्रा मा सानो मा खारनाव थैयो जे गावखौ सुइसाइड खालामनांगौ गोनांथि जालायनाय जों मेट्रिक रिजाल्टनि थाखायनो सुइसाइड जानांगौब्ला मा जागोन आं मोनसे माने अपसन होनो सानो जे भिडिअआ बारा गोलाव खालामनाय नङा नोङो माखौ चुज खालामगोन जे HSLC रिजाल्टनि सायावहाय फेल जायो माने जेनेबा रिजाल्टनि सायावहाय बा गावनि लाइफ
बबेया भेलु गोनांसिन होननानै सानो रायजोफोर खोनाबायना बबेया भेलु गोनांसिन नोंनि जिबना ना बै रिजाल्टआथ' जानो हाथावाना रिजाल्टआथ' फैगोन आरो देग्लाय फेल जागोन आरो नेक्स्ट याराव ट्राइ खालामगोन बियो फेलआ मोनसे नोंनि लाइफ चेन्जिंनि मोनसे पार्ट मिन्थिबायना बेनिफ्राय जों गोबां सोलोंनो हायो बेयावहाय गोबांफोर माने एक्सपेरिमेन्टफोर जों मोनो बै रिजाल्टनि जेनाखि नोंनि फेलनि गेजेरजों आरो बुंनाय दंखायो नंगौना नङा जेन'बा the failure is the pillar of success नाय दङना जेन'बा जोंनि फेल जानायानो जोंनि जिबनखौहाय जोंनि लाइफखौ जौगाहोनायनि मोनसे खुन्थिया नंगौना नङा जोङो जिबनावहाय गोरोन्थि मावा होननो हाया गोबां गोरोन्थि मावो गोबां जेन'बा लाइफआवहाय फेल जायो बै फेल जानायनिफ्रायसो जों सोलोंनांगौ learn from the mistakes होनोना नोंनि जेनाखि गोरोन्थि जानाय बेनिफ्रायसो जों सुद्रायनानै बेनिफ्राय सोलोंना लानांगौ गोनां जायो नंगौना नङा दा बेफोरखौनो आं सानो आरोखि मानो सुइसाइड जायो जोंनि ब्रेना ओरैबायदि पिकआप खालामनो हाया जों सानस्लाबनो हाया जों बिमा बिफानि सोमोन्दैनो सानगोन ना जोंनि बिदा फंबायनि सोमोन्दै सानो ना बिब'नि सोमोन्दै सानगोन खुनु साना बैफोर समावहाय ओरैबायदि डिप्रेसन जायो जे गावनि लाइफखौनो भेलु गैयै सानो बेसाद नङाना जोंनि लाइफआ नंगौना नङा बेसाद नङा जोंनि लाइफआ ओरैबायदि प्रेसियास इयो वान टाइम नंगौना नङा नों थैबायबा बेयावथ' गैया जोंनि ख्रिस्टियानिटि माबायावहायथ' जेनेबा आं ख्रिस्टियानि नालाय जोंनि ख्रिस्टियानिटि माबायावथ' बिलिभआवथ' लाइफआ खनसेल' जोंनि मोदोमा थैगोन आरो जिबना सोरगोआवहाय जेनाखि जास मोनहैयोब्ला बेयाव गोथाङै थागोन बेयावसो बेफोराव थाङा खिन्थु आं बेखौल' शेयार खालामनो सानो जे मानो बेबायदि सानो जे जोंखौ इसिबां जाम्बा नामा जोंनि ब्रेना इसिबां जाम्बा नामा जे जोङो मोनसे बाथ्रा जेनेबा मोनसे बाथ्राखौ शेयार खालामनोसै जेनेबा जों मा होनना बुङो जेब्लानाखि जों डिप्रेसन जायो जेब्ला जोंनि खर'आव टेनसन फैयो जों बे समाव मा खालामनो खोनासं जों बे समाव मा खालामनो जोङो फरायबोबाय लेखाफ्राव मोनबोबाय बै समाव जों मा खालामनांगौ मोजां बाथ्राफोरखौ साननांगौ सोरनिबा सोमोन्दै साननांगौ सोरनिबा गेदेरफोरनि जिउ खौरां बिजाबफोरजों फरायनांगौ धोरोम बिजाबफोरजों फरायनांगौ बेयाव मा बोसोन होदों जोंनि बाइबेल बा कुरान गिता आं जे गासैखौबो बुंबाय धोरोम बिजाबावथ' माने गियान होनाय थायो नालाय बेफोरखौ जों सोलोंनांगौ जेनेबा मिनिं गोनां मेथाइफोर खननांगौ नंगौना नङा बेफोरबायदिजोंसो जों गावनि लाइफखौहाय कन्ट्रल खालामनो हायो मोजां बाथ्राखौ साननांगौ गाज्रि बाथ्राफोरखौ साननाङा मानो सुइसाइडखौलाय गोसोआव लाबोनांगौ जाखो मानो ब्रेनाव सोनांगौ बेफोरखौलाय आं बेफोरखौ जोबोद दुखु मोनदों मिथिबायना मा खालामनो खिन्थु सोर साबसेया बुजिया माब्रै बिदि अके लोगोफोर आं बाथ्रा गोबां बुंला अन्नानै बुजिलायदो जेन'बा मोजाङै थादो नंगौना नङा मोजाङै थादो जेन'बा मोजाङै आरो उइस खालामो बेस्ट अफ लाक जायफ्रानाखि पास जाबाय कंग्रेचुलेसन जायफ्रा फेल जाबाय अन्नानै ट्राइ खालामफिनदो जाहाथे नेक्स्ट यारावहाय जों मोजां फिथाइ बिनिफ्राय बेस्ट ममेन्टखौ नोङो मोनो जेनेबा जोंनि अपरचुनिटिखौ जों एबजर्व खालामनानै लानो हायो नंगौना नङा जोंनि अपरचुनिटिया जिबनाव खननै खनथाम फैयो जों बे अपरचुनिटिखौहाय ग्रास्प खालामनानै लानो रोंनांगौ आरोखि ना अके लोगोफोर गासैखौबो थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ मोजां लाइक खालामदो आरो जुदि बियो भिडिअआ इनफरमेटिभ माबा मोनसे भेलु हाबनानै थादोंब्ला अन्नानैहाय लोगोफोरनोबो शेयार खालामदो ससियेल मिडिया वाट्सएप बा फेसबुक बेफ्रावहाय ना जेनाखि ससियेल मिडियाफ्राव नों जेराव शेयार खालामनो हायो अन्नानै प्लिज शेयार खालामनानै जाबाय थेंक इउ